जायगायानो गैया ओमफ्राय जि आराम खाबो दै जिङावनो आराम जादो लोंदो सुदो आंना जिया सिगलायबाय दखनाया दैयाव जि आरामखा दावदै जिरदोंना माबा मैगं जिरदों बिसोरो ओमफ्राय बिथिंबो संगासिनो नै जि आराम फैखादों नै दैया आहा कमलाफोरा जि जारो फानखादों ओइ आब' फाननो हादोंना हायाखै नांहांबायहाय आगै नांहांदों ने दे बिराद मोजां मोनदों आं नांदोंना नाङाखै कमलाफोरालाय फाननो हादोंना हायाखै हायाखैलै एसे गोदै मिनिबाय था होमबासो फैगोन दा कास्टमारफोरा बारा नाङाखै होननानै सिन्था जाबाय थाबा बोरै फैनो